होगोन आरो अनलायाव गोथाव गोथाव बर'नि ओंख्रि आरो नैबेखौबो लाबोफाबाय बेदर दाउ दाउना अमाथो नायबावाखै आं ओरैनोसो दाउ होनदों संनाय खावनाय जागायनोसै आरो जि गरम सिंग्रासो लाबोबाय मिस्थिसो जानो लुगैदोंमोन गरमाव ओमफ्राय आङो थालिर जाखांखाबायमोन आरो ओमफ्राय माबा जाबावबाय आङो सिंग्राया गुसु जाबाथाय जाजाया नालाय गाज्रि जानायसो जायो संनाय खावनाय जागायनोसै थुनाफोर नायलांबाय थादो अनला खारै ओमफ्राय नै बेदर बानायगोन आरो ओरैबायदि गोथाव गोथाव संनोसै नै आब'आ गोलोमफ्रुजोब्बाय लाजाला मानसि आरो सानजौफुनि संनाय खावनाय जागायनोसै सनाफोर हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय सनाफोर नायलांबाय थादो संसै आंहा सनाफोर अनला खारै संसै आंहा नै थाव सेरबाय ओमफ्राय नै ओरैजाय बेदरखौ रुनानै दोनबाय मैला रुख'ग्रोदों आङो बे अनलानि आरो नै स्टार्ट जाबाय संनाय खावनाय आंना सनाफोर सयाबिनबो हरगोन आङो सयाबिनबो एवना होगोन बेखौ एवग्रोबाय ओरैजाय अनला खारै बानायनोसै बिदिनो बेदरखौ रुग्रोबाय आङो दाउसो लाबोदों आरो बोराया दाउ बयलार मैला रुख'ग्रोबाय नै लोगोफोर आङो मैथ्रु बिबारखौ गोखा जायिनि खारदै होनानै एवग्रोबाय आरो थावजों एवखांनायनि उनाव नै खारैजों एवफिनबाय गोखा जायो नालाय गोखाखौ जानो हाया नै बेदर रुनायाबो जाबाय सुनानै संफिननोसै आङो आलुआबो गोदै जायो नालाय आलुखौबो नै रुफाबाय आङो खारदैजों एवनायाबो जाबाय आंना आङो दै होनानै खोबनानै दोनथ'नोसै आरो ओमफ्राय दा दै गोदौबाथाय अनलाखौ होसनसै अनला गुन्दैखौ सनाफोर दै होबाय आङो आं दा दै होबाय ओमफ्राय खोबनानै दोनसै गोदौ सान्दि नै सनाफोर आं दा नै अन गुन्दैखौ गलायनानै होबाय आरो दै गोदौनायखाय जोंना अनला खारिया जाहांबायानो नै ओमफ्राय ओरैजाय सयाबिन एवबाय अनलायाव होनो थाखाय सयाबिन एवखांनानै बेदर एवनोसै गुब्रु साराखै गुब्रु सारजासे एरबाय थानांगौ नङाबा गथा खायो आरो अन गुन्दैया ओमफ्राय एरबाय थाबाय आरो दसे सनाफोर दाउ बेदर एवबाय आङो दा बे अनलाया बारल'गासिनो दा अनलायाव सयाबिन होबाय आरो सयाबिन होखांनानै नैबे बेदरखौ एवबाय अनलाया निरामिससो गोथाव जायो आरो सनाफोर मैथ्रु बिबार सयाबिन अनला जाबा
बेदर एवखांनाय जाबाय आङो दै होनानै फोमोनसै दै होबाय ओमफ्राय मोनजासे खोबनानै दोनसै ओमफ्राय नै ओरैजायना अनला खारिया मोनबाय आंना वाव टेस्टि जाखाबाय होननानै बर'नि ओंख्रि मोनबाय सनाफोर अनला खारिया एसे होबाबो सिखोना नंला आरो जाबाथाय ओरैबायदि टेस्टि संखाबाय आङो अनला खारिखौ अनला खारिया मोनबाय आंना ओरैबायदि गोलोमफ्रुलायनाय संबाय आङो मोनबाय ओमफ्राय नै आङो दाउखौ दै होनानै दोनबाय अनलाया मोनबाय नै आंना दाउ बेदरा मोनबायानो आरो सोनाफोर आलु दाउआ आलुजों दाउ ओमफ्राय एसे अनला खारिखौबो होनो मोनबाय आलुजों दाउ मोनबाय सोनाफोर बिदिनो अनला खारि आलु दाउ मोनजोब्बाय सनाफोर संनाय खावनाया मोनजोब्बाय आरो ओमफ्राय सनाफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै ओमफ्राय ओरैबायदि गरम नालाय भिडिअ लानो बाबाय आङो ओमफ्राय बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो सनाफोर बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनगोन ओंखाम ओंख्रियाबो मोनबाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।